नोंगौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनै आं नोंथां ससियेल मिडियायाव दिनै भाइरेल जागासिनो दं मा भाइरेल जायो मा प्रमद बर'आ मबाइल सिख'दों प्रमद बर'आ दिनै मबाइल केमेरा खेबबाय थानायखौ माने मा होनना बुंदों मबाइलखौ सिख'दों जेब्लानाखि स्टेटमेन्ट लादोंमोन कि जेनेखि बिटिआरनि टेट एसआइफोरनि सायाव दिनै सोंदोंमोन अब्ला बे समाव प्रमद बर'आ नंखाय बुंदोंमोन आरो नंखाय बुंनायखौ दिनै प्रसेस जानो गिनानै दिनै प्रमद बर'आ मबाइलखौ सिख'दों होननानै दिनै माबायाव होगासिनो दङ दा बाथ्राया बेसेबां सैथो नंमारगौ ना बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा गमामायैनो मबाइलखौ सिख'मारदों ना आं डाउट दङ आं भिडिअखौ होगोन नै आं भिडिअखौ होगोन बियो माबायदि मबाइल सिख'मारदों नंगौ नङा भिडिअआ आंनाव दङ आं भिडिअखौ दा नोंसिनो होगोन ससे होगोन दा बाथ्राया मा जामारदों नङा होमबा मा दाय जादों सोरबा बुलायदोंमोन नामा ना माबा मोनसे एक्सिडेन्ट जादोंमोन नामा ना माबा मोनसे मोजां माने थार सोंनायखौ दिनै बिटिआरनि जेनेखि जायफोरनाखि टेट क्वालिफाइड जानाय सुबुंफोर बिथांमोना सोंदोंमोन नामा ना मारै जादोंमोन आननन भिडिअआ ससेल' क्लिप ओमफ्राय ओरै आखाइ हरनाय मोनसे दङ प्रमद बर'जों रायलायदों प्रमद बर'नाव सोंदों प्रमद बर' सानाव सोंदों ओमफ्राय आखाइ ओरै हरदों दा बाथ्राया बेसेबां सिरियास भिडिअखौ आं होनो थांगासिनो दङ आं बुंबाल' जानाय नङा ना होमबा आं बुंबाल' जाया भिडिअखौ नोंसोरबो नुनांगोन ना नोंगौ नुवाखौ नायनांगोन ना बाथ्राया सिख'मारदोंना सिख'माराखै भिडिअ खेबनायखौ बन्द' खालामहोदोंना होमाराखै स' बे बाथ्राया दिनै रिउमार बा भिडिअखौ बेनि थाखायसो खेबदों नामा भाइरेल खालामनो थाखायसो खेबमारदोंमोन नामा ना माबोरै खेबमारदों स' बे मोनसे माने उलुगुजुल माने उगुल थुगुल जोंनि गोसोआव साननाय सोमजिदों नंगौ ना नङा रिला मा ना फेक सैथोआ बाहा दङ दा जों मा मिथिनो नङा होमबा दा बेबायदि होननायावनो सोरबाया दस्रा मोनसे सन्देह लालायगोन आंखौ ओइ प्रमद बर'नि मानसि नों होननानै आंखौ दानो होनलायगोन आरो सोरबाया होनलायगोन ओइ नों हाग्रामानि मानसि होननानै आंखौ दानो सोरबाया होनलायगोन आरे बेवहाय प्रमद बर' एबा हाग्रामा मा खोथा थानांगौ गासिबो बर' फिसा नङा होमबा बिथांमोननि राजनिति गेलेदों राजनिति गेलेनानै राजनितिनि जौगानायनि थाखाय खामानि मावदों नङा होमबा जेरै हाग्रामा साराबो सिगाङाव मावबाय डेभेलपमेन्ट दिनै प्रमद बर' साराबो दस्रा टेकनिकजों बियो मावगासिनो दङ बिथांनि आइडियलजिफ्रा बेलेग बिथांनि सान्टिमेन्टआ बेलेग बिनि मावनाय दानि जुदि माने स्टार्टिंखौ नायोब्ला हमनो हायोखि प्रमद बर'आ जि गोबाव बोसोर जुदि बिटिआरआव गभर्नमेन्ट दायोबा हयथ' बुहुद डेभेलप जागोन नङा होमबा मानोना बे एक्सपिरियेन्स मोनबाय दा मानोना बै समाव जे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलाया जि मावदों बेखौ नुनानै एसे बुजिखाबाय नालाय ओमफ्राय दिनै प्रेक्टिकेलि गावनो सिएम जानानै मावनो मोनबाय आरो बावहाय गोबां एक्सपिरियेन्स मावैसो मानसिनो एक्सपिरियेन्स बाङोना आरो सोरथो जोनोमनिफ्राय मावखानानै रोंनानै फैयो सोरबा जोनोमनिफ्राय रोंखाना फैजोबो गासिखौबो रावबो रोङा स' बाथ्राया बेसेबां सैथो आं मिथिया लोगोफोर बावहाय होनदों प्रमद बर'आ नंखाय बुंफ्लांनायखौ बुंफांनायखाय दिनै बे केमेरा भिडिअ खेबबाय थानायावहाय केमेराखौ सिख'दों मबाइलखौ सिख'हरदों होननानै मोनसे पस्ट होदों फेसबुकआवहाय पेजनि मुंखौ आं बुंथ'ला आरोना आं स्क्रिनशट खालामना लादों उनाव गोनां जायोबा होनो हागौ खिन्थु आं दा होनाय नङा आरोना मानोना बेसेबां सिरियास नंगौना नङा आं भिडिअनि दृश्यखौ नोंथांमोननो होखागोन नङा होमबा आं नोंथांमोननो होगोन नोंथांमोनजों रायलायगोन भिडिअनि दृश्यखौ आं जोबनाय फारसे होगोन दा बाथ्राया जाहैबाय मा दा राजनितिकनि दोहौ बिराद बारगासिनो दं बिटिआरआव खिन्थु आसामाव बारा नांथ'वाखै बिटिआरआव फुरा नांगासिनो दं बिपिएफ इउपिपिएल जागासिनो दङ ओरै बिपिएफआव जमा हाबदों ओरै इउपिपिएलआव जमा हाबदों नङा होमबा स' बेयो राजनितिनि मोनसे दोहौ स' बावहाय बिदि होननानै राजनितिक रावहाबो खालामनो मोन्थाय नङा बे नङा राजनिति खालामनो बयहा मोन्थाय मोनो बुंनो मोन्थाय मोनो साधारन मानसिफ्राबो बुंनो मोन्थाय मोनो खिन्थु बेल'नो मोनसे खिन्थु राजनिति खालामनायनि मुङाव मानसि थैनाङा आंना बेल' आरो राजनिति खालामनायनि मुङाव सोरनिबा जिउआ खहा जानाङा बेनो बुं माबा जौगानायनि थाखाय बुं माबा मोनसेनि थाखाय बुं नङा होमबा खिन्थु आं मा होनना बुंदों आङो राजनितिकनि थाखाय मालाबाबो मानसि थैनो मोना बे आरो जुदि राजनितिनि थाखायनो जुदि सामान्य गाज्रिनि थाखायनो जुदि मानसि बुथारलायोबा बेनिख्रुइ आरो माने गाज्रिसिन आरो जेबो राजनिति थानाय नङा आरो बे फालाया सानसे जाय बुथारग्रा बिथांनावबो गोलैहैगोन मानोना राजनितिकआथ' मानसि बुथारनो थिनाखैना राजनितिकआ थिनदों समाजखौ जौगानायनि थाखाय खामानि मावो फालिफोरनि थाखाय खामानि मावो नङा होमबा मानो जों मानसि बुथारलायनो राजनितिकआव बुथारनाङा नङा होमबा बुथारनाङा रे बाबा खुनु जों बेनि फारसे जों माथा मारिनाङा स' आं बेखिनिखौ बुंबाय लोगोफोर भिडिअआव नायदो आं होनोसै गमामायैनो प्रमद बर' चिफ सारा मबाइलखौ सिख'मारदोंना सिख'माराखै नायदो अके
এইটো এছআইটো এপ্ৰুভ হৈছিল কিন্তু বস্তুটো চাৰ্টিফিকেটো দিয়া হোৱা নাই আৰু মাৰ্কশ্বিটো দিয়া হোৱা নাই এতিয়ালৈকে হ'ব দিব আৰু চালে ছাৰ কেতিয়ামান ওলাব হ'লেও গম পালে কিবা এটা ভাল লাগিলে এইটো এছআইটো এপ্ৰুভ হৈছিল কিন্তু বস্তুটো চাৰ্টিফিকেটো দিয়া হোৱা নাই আৰু মাৰ্কশ্বিটো দিয়া হোৱা নাই এতিয়ালৈকে হ'ব দিব আৰু চালে ছাৰ কেতিয়ামান ওলাব হ'লেও গম পালে কিবা এটা ভাল লাগিলে এইটো এছআইটো এপ্ৰুভ হৈছিল কিন্তু বস্তুটো চাৰ্টিফিকেটো দিয়া হোৱা নাই আৰু মাৰ্কশ্বিটো দিয়া হোৱা নাই এতিয়ালৈকে হ'ব দিব আৰু চালে ছাৰ কেতিয়ামান ওলাব হ'লেও গম পালে কিবা এটা ভাল লাগিলে